Hi guys, जों ताबुक ना exam रि फाइद्र जों invitation मा खाफेरे जों invitation मा खां कार्ड फुनु गानै को जोंनो invitation card रोजा गई hi खुलु फुनु गारि जोंनो invitation card रोजा बारतावा हाय पन जों स्कूल यूनिफॉर्म मा गाननाय सिनो जों के बुइ हाय सारि रक मा गानिया सारिया माने मानसि ट्रेडिशनल ड्रेस दा तो बाहाय थागोन नों एग्जाम मार्केट चिटिंग खायसिगा थामो आनो स्लाइड केम गाबटिरि आन याग्रो साबायसिका थासिं लास्ट मोमेन्ट से पेपर खाइ फायो आं इनके मोटा मोटी चिनि एग्जाम रो हामबाय गानि खा खलाय तिनि चिनि हायनो स्कुल गक सेका आं सानायता हायदेबना आं साइदरो कोन सायाका आं तब खायना हनो दा कोइ नों सागोन इसगा ताम हनै इनके तांनि सासा ताम हनै सारि नों ताम सानाय साया बे बक साया आरो ताम सुजोसो न्यू बिल्डिं फो न्यू बिल्डिं को चलाय रगनि नर्सरी रगनि थांगै जा बर न्यू बिल्डिं नामना हो एको गाइस सादा अरन टीचर खाइतो मेस थांगा द टाटा